गोथां बाथ' गां दख'ना गाननानै रेगे रेगां आगरनि जोमग्रा जोमनानै आखायाव फेनेथि बेग आरो फाइल लानानै बबेनि जाखो नोंसैनाय खानाय बानाय दिनैबो रिक्सा सायाव गाबोनबो अट' सायाव मानि थाखाय थांलाय फैलाय आगै क'क्राझार टाउनावलाय हे क'क्राझार टाउनावलाय गोमो गोथां बाथ' गां दख'ना गाननानै रेगे रेगां आगरनि जोमग्रा जोमनानै लेखा फराखौबा मा रोंगौ आखायाव बेग फाइल लाबथिं बायनानै अफिस अफिस गिदिंबायगोरा आगै DRDA अफिस PTC अफिस स्किम साख्रिनि सुलाद लायै लायै ददेरे बैसोखौ ओरैनो अफायलांहोनोसै नामालै आगै ददेरे बैसोखौ ओरैनो अफायलांहोनोसै नामालै गोमो गोथां बाथ' गां दख'ना गाननानै रेगे रेगां आगरनि जोमग्रा जोमनानै साख्रि स्किमनि सुलाद लानायखौ ज्राब गारदो सैनाय ज्राब गारदो जरा जुलि स्किमनि फारसे गोसो होदो सैनाय गोसो होदो खाफालाव लिरनाय थायोबोला जुलिनि उनावबो जाफुंथारगोन सैनाय नोंनि गोसोनि हास्थायनाया जुलिनि उनावबो जाफुंथारगोन सैनाय नोंनि गोसोनि लुबैनाया गोमो गोथां बाथ' गां दख'ना गाननानै रेगे रेगां आगरनि जोमग्रा जोमनानै आखायाव फेनेथि बेग आरो फाइल लानानै बबेनि जाखो नोंसैनाय खानाय बानाय दिनैबो रिक्सा सायाव गाबोनबो अट' सायाव मानि थाखाय थांलाय फैलाय आगै क'क्राझार टाउनावलाय हे क'क्राझार टाउनावलाय बेकार सेंग्रा फा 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 फागला आं जाबाय नोंनि फागला
नुजेनदोंमोन जेबोला मुहिदोंमोन नोंनि जारौ गुस्थियाव नुजेनदोंमोन जेबोला मुहिदोंमोन नोंनि जारौ खावलायाव बेकार आं सासे बेकार सेंग्रा फागोला आं जाबाय नोंनि फागोला नुजेनदोंमोन जेबोला मुहिदोंमोन नोंनि जारौ गुस्थियाव नुजेनदोंमोन जेबोला मुहिदोंमोन नोंनि जारौ खावलायाव आखायाव आंहा थाया नाथाय आउटगोयिंसो मबाइल थायो आखायाव आंहा थाया नाथाय आउटगोयिंसो बाइकखौ लाबाय आइखौ बुरखायना जिर' जाबाय आफानि बेंक बेलेन्सा जिर' जाबाय आफानि बेंक बेलेन्सा बेकार आं सासे बेकार सेंग्रा फागोला आं जाबाय नोंनि फागोला नुजेनदोंमोन जेबोला मुहिदोंमोन नोंनि जारौ गुस्थियाव नुजेनदोंमोन जेबोला मुहिदोंमोन नोंनि जारौ खावलायाव अनजालिया सोङो हाबा लानो आफाया थिनो खामानि मावनो अनजालिया सोङो हाबा लानो आफाया थिनो खामानि मावनो गुदुं जायो आंनि खर' मेलेम मादि जागोनहाय महा जारलासो मादि जागोनहाय महा जारलासो बेकार आं सासे बेकार सेंग्रा फागोला आं जाबाय नोंनि फागोला नुजेनदोंमोन जेबोला मुहिदोंमोन नोंनि जारौ गुस्थियाव नुजेनदोंमोन जेबोला मुहिदोंमोन नोंनि जारौ खावलायाव मानो नोङो सना मा बुंनो आंनि सिगाङाव सोङा मानो नोङो सना मा सोंनो आंनि सिगाङाव सिरि सिरि मानो गंसि फिनखो मोथो मोथो मानो थाफिनखो गोसोनि साननायखौ
मानो नोङो सना मा बुंनो आंनि सिगाङाव आगोला बायदि मोनबाय एहे जावलिया बायदि मोनबाय फागुनी बायदि मोनबाय एहे जावलिया बायदि मोनबाय आगोला बायदि मोनबाय एहे जावलिया बायदि मोनबाय फागुनी बायदि मोनबाय एहे जावलिया बायदि मोनबाय नोंनि हायना महर मोखां नुनानै बुङा मानो नोङो सना मा बुंनो आंनि सिगाङाव सोङा मानो नोङो सना मा सोंनो आंनि सिगाङाव सिमांना मोगथां जाखो नोंजों गेलेनाय बै समा सिमांना मोगथां जाखो नोंखौ लोगो मोननाय समा सिमांना मोगथां जाखो नोंजों गेलेनाय बै समा सिमांना मोगथां जाखो नोंखौ लोगो मोननाय समा जिउनि आंगो सानबाय नोंखौ जोनोमाव बुङा मानो नोङो सना मा बुंनो आंनि सिगाङाव सोङा मानो नोङो सना मा सोंनो आंनि सिगाङाव बुङा मानो नोङो सना मा बुंनो आंनि सिगाङाव सोङा मानो नोङो सना मा सोंनो आंनि सिगाङाव
मानो बायफ्लेलांखो नोंनि अननाया मानो सिमां जाखो मिजिंआ दिनै मानो बायफ्लेलांखो नोंनि अननाया मानो सिमां जाखो बुजिनो रोंलिया दिनै गावखौनो गाव मानो जायो गोसो आंनि उसाव बादाव बुजिनो रोंलिया दिनै गावखौनो गाव मानो जायो गोसो आंनि उसाव बादाव नों सोर नों मानो खालामखो नों आंखौ जावलिया सोर नों मानो खालामखो नों आंखौ जावलिया बबेनिफ्राय फैयामोन नों मिनिखैदो मिनिनानै बेरखाङो दिनैबो गोसोआव आंनि महरा नोंनि लाजिस्लु मिनिनायजों फोरमायहां माहाङै खानाय बिलाइ बिरफालांनाय खारनाय नोंनि खानाय बिलाइ बिरफालांनाय खारनाय नोंनि मिजिंआ दिनै मानो बायफ्लेलांखो नोंनि अननाया मानो सिमां जाखो रावजोंबो रुजुजाया मोदोमनाय खानाय बिलाइ आं बावनो हानाय नङा ददेरे बैसो नोंनि रावजोंबो रुजुजाया मोदोमनाय खानाय बिलाइ आं बावनो हानाय नङा अनसायदो रजे नों गोरबो बिखाजों फोरमाय आंनि सिमा गैयै अननायखौ अनसायदो रजे नों गोरबो बिखाजों फोरमाय